खुलुमबायलै लोगोफोर दाहाय भुटान माने बगामाटियाव फैना दङ लोगोफोर बगामाटि माने भुटानसो होनफ्लांदों ओइथिं भुटान नैबे बगामाटि दिस इज बड'लेण्ड गाइस स' लोगोफोर दिनै दा माने इन्दो भुटान सेराव माने बगामाटियाव दङ होननानै बुंदों आरोना लोगोफोरनि एसे नोंथांमोननो मा जायो बेखौनो देखायनोसै जास्ट इन्जय खालामबाय आरो ब्र'जों आंजों बर'खौ आं देखायगासिनो दसे उनाव दा बगामाटिनि भिउआ बिदि जाना दं आरो लोगोफोर नै स्रि स्राय दिस इज बगामाटि दै लोगोफोर वाव लोगोफोर भिउआ बिदि आरोना ओरै गोजौआव दा दावखोबाय थाला लोगोफोर बिदि आरो फैनो हागोन लोगोफोर एसे सिं स्राय बरियानो इन्जय खालामनो हागोन आरो आनबक्सिं खालामना हो आंनो खालामनोसै बाराबा ना जों माने नो एलकहल आरो ना गाइस जों अनलि थान्दा हादिसो बायगोन नामा नै बेखिनियानो जोंना नै खालि रेड फुड पावारसो लोंनाय जाबाय ना जों सानफ्रोमबो दावदै दं आरो ना स' लोगोफोर जास्ट ओरैनो बेरायनोसो फैखादोंमोन आरो बेनि गेजेराव ओमफ्राय नै जानाय आइटेमखौ लाबोबाय हांसो गारमा होनना बुङो बेखौ लोगोफोर अब्ला लोगोफोर बेनो दा भिडिअखौ आं बारा बारायबाय थाला नोंथांमोना बगामाटियाव फैबानो जाबाय जेबो टेनसन लानाङा सिस्राय बेरायफैदो एसे इन्जय खालामफैदो आरो ना लोगोफोर बर्थमान फैसा सैसा लाखाया आरो ना बिन्दास फै हाबफै आरो ओजोंहाय दखान दङ जादो आरो थांदो न'आव बिन्दास दे अके टाटा लोगोफोर ना मा ब्र' टाटा बाय ना